आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय मोनसे जब कार्डनि मस्ट इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैदों। जाय बिथांमोननियाव जब कार्ड दं, नोंथांमोना गावबा गावनि जब कार्डनि रांखौ रां हाबनायखौ नोंथांनियाव बेसेबां रां हाबदों, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। आरो नैबे जब कार्डनि मददाव जाय बिथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि न'खौ मोनदों, नोंथांमोननियाव नैबे जब कार्डनि कार्डआव रां हाबदों, नोंथांमोना बे रांखौ बोरै चेक बानायनो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। आरो जाय बिथांमोना सेन्ट्रेल स्किम Pmkisan Orunodoi Toilet बेफोरबायदि स्किमाव एप्लाइ खालामदों, बे रांफोरखौ DBT होननाय मोनसे सिस्टेमजों सोयो। नोंथांमोना नैबे DBT सिस्टेमाव पेमेन्टखौ बोरै चेक बानायनो, नोंथांनि DBTआ कानेक्ट जानानै दंना गैया, नोंथाङा DBT सिस्टेमजों पेमेन्टखौ बोरै चेक बानायनो जोङो बेनि प्रसेसखौबो नायगोन। जाय बिथांमोना बेफोरबायदि स्किमाव एप्लाइ बानायदों, नोंथांमोना बेखौ चेक बानायनानै लाबानो जाबाय। आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव A to Z प्रसेसआव देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो नायग्रोगोन जब कार्डनि नोंथांनि रां हाबनायखौ नोंथाङा बोरै चेक बानायनो। गिबियावनो आङो नैबे पेजनि लिंकखौ भिडिअनि डेसक्रिपसनाव होनानै दोनदों। लोगोसे आङो बेनि भिडिअखौबो आगोलाव बानायखांबायमोन, थेवबो आङो बेखौ गोदान भिउवारफोरनि थाखाय लाबावदों। नोंथाङा नैबे पेजाव लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव फैनो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों, नैबेयाव डिस्ट्रिक्टनि नामा थागोन। नोंथाङा बेयाव गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायनांगोन। आं हमना ला बेयाव मोनसे नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टआव आङो थुनानै होबाय। नोंथाङाबो गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायबानो जाबाय। दानिया नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा ब्लक, नोंथांनि ब्लकनि नामखौ नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट बानायनांगोन मोनसे। आङो बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट बानायबाय। ब्लकखौ सिलेक्ट बानायनानै नोंथाङा गावबा गावनि पन्सायत, बेखौ VCDC बुङो, नोंथाङा गावबा गावनि VCDCखौ नोंथाङा बेबायदि सिलेक्ट बानायनो नांगोन। आं बेयाव मोनसे VCDCखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव नुनो मोनदों, दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव थुनांगोन 4 नाम्बाराव जब कार्ड इमप्लयमेन्ट रेजिस्टार, नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। नोंथाङा बेयाव बेबायदि थुबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि जब कार्डनि नाम्बार आरो नैबेयाव नाम, नोंथांनि नाम, नोंथाङा बेबायदि बेयाव थागोन। नोंथाङा नैबे गावबा गावनि जब कार्डनि नाम्बाराव नोंथाङा क्लिक बानायना होनांगोन। आं जास्ट बेयाव मोनसे नाम्बाराव क्लिक बानायना होबाय। दानिया नोंथाङा जब कार्डनि नाम्बाराव थुनाय होनाय लोगो लोगोनो नोंथांनि बेयाव गासैबो नोंथांनि जब कार्डनि नाम्बार, नोंथांनि नाम, बेयाव गासैबो डिटेल्सआ बेबायदि थागोन। नोंथाङा बेसेबां खामानि मावदों, बेसेबां दिन खामानि मावदों, बेयाव गासैबो डाटाया थागोन। नोंथांनि रां मोननायनि नैबेयाव डाटाया नोंथांनि टटेल एमाउन्ट, नोंथाङा बेसेबां मासाव बेसेबां रां मोनदों, नैबे एमाउन्ट, नैबे टटेल वर्क, नैबे टटेल एमाउन्ट अफ वर्क डन, नोंथाङा नैबेयाव नायना लाबानो जाबाय नोंथांनि राङा हाबदोंना हाबाखै। नैबेयावनो नुगोन नोंथाङा जुदि प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि रां हाबनायनि नोंथाङा बेयाव नुगोन। जुदि नोंथांनियाव राङा हाबदोंबा नोंथाङा बेबायदि सिस्टेमै बेबायदि जब कार्डनि मददाव नोंथांनियाव राङा हाबदोंना हाबाखै, बा नोंथाङा खामानि मावनायनि रांखौ नोंथाङा बेसेबां मोननो हाखो, नोंथाङा बेयाव नागिरना लाबानो जाबाय बेबायदि सिस्टेमाव। दानिया जोङो नायदिनि DBT सिस्टेमै नोंथाङा बोरै पेमेन्टखौ चेक बानायनो। जाय बिथांमोना Pmkisan Orunodoi स्किम बेफोरबायदि स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनदों, नोंथांमोना नोंथांनि DBT सिस्टेमनि जोहै नोंथांनिया राङा हाबदोंना हाबाखै, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जोङो बेखौ नायदिनि। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन DBT पेमेन्ट चेक, नोंथाङा बेबायदि गुगोलाव सार्च खालामनांगोन। जोङो बेखौ सार्च खालामबाय। दानिया नोंथाङा नैबे गिबिनि पेजावनो थुनांगोन। जोङो नैबे DBT स्टेटास अफ बेनिफिसारि, नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन गिबिनि पेजावनो। लोगोसे आङो बिनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। जोङो दानिया बेयाव लिंकआव थुबाय। दानिया बेयाव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा नोंथांनि केटेगरिखौ सिलेक्ट बानायनांगोन। नोंथाङा माबे स्किमनि रांनि DBTनि पेमेन्ट हाबनायखौ नोंथाङा चेक बानायनो नागिरदों। नोंथाङा नैबेयाव स्किमनि नाम थागोन, बेयाव जेरै NSP स्कलारशिपफोरनिया बेयाव NSPआव नैबेयाव क्लिक खालामनानै रां हाबदोंना हाबाखै नोंथाङा चेक बानायजागोन। आरो नैबे Pmkisanनि रांखौ हाबदोंना हाबाखै DBTनि सिस्टेमाव नोंथाङा नैबेयाव क्लिक बानायनानै नोंथाङा बेयाव चेक बानायजागोन। दानिया जाय बिथांमोना अरुणोदय स्किम बेफोरबायदि स्टेट स्किमफ्राव एप्लाइ बानायदों, नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों नैबे स्टेट स्किम DBT पर्टेल, नोंथाङा बेयाव क्लिक बानायनांगोन। जोङो बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि इन्टार बेनिफिसारि कड, नोंथांनि
बेनिफिसारि क'डखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन बा नोंथाङा नैबेयाव नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ नैबेयाव बहायनानै नोंथाङा नैबेयाव केपसाखौ नैबेयाव भेरिफाइ खालामनांगोन। केपसाखौ भेरिफाइ खालामनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबेयाव नैबेयाव सार्चआव थुना होनाय लोगो लोगो नोंथाङा गासैबो नोंथांनि DBT सिस्टेमजों नोंथांनियाव राङा हाबदोंना हाबाखै, सेन्ट्रेल स्किम बा स्टेट स्किमनि राङा हाबदोंना हाबाखै नोंथाङा बेयाव इजियावनो चेक बानायनानै लानो हागोन। आङो नोंथांमोननो मोनसे ओरैनो फिसा इनफरमेसन होबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।